हाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखो गिबि गिबियावनो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर आं दिनै गोबां समनि उनाव दिनै नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। गोबाव सम भिडिअ होनो हायैनि खारनानो जादों लोगोफोर आं गोबां लोमजानानै दंमोन, गोबां खामानिनि बेस्थ' जानानै दंमोन, सानसेबो आं सम मोननो हायाखैमोन नालाय। थ' ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय आपडेट्स भिडिअफोरखौ आं होनो हायाखैमोन। ओंखायनो आं बयनि सेरावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला दिनै आं फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना स्किप खालामनाङा, स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर। थ'दो भिडिअ नायलांदो। लोगोफोर बे समाव नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों, बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। थ' बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होनि नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम स्किप खालामालासिनो नायबाय थाब्लानो जाबाय। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा। ओरैबायदि मोनसे दुखुबो नांथावना मोनसे कमेडियान बायदिबो होननानै बुंथावना आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायलांगोरो अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। दुखु नांथावना ना कमेडियान ना मानि कारननि थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों आरोना। थ' नोंथांमोना गोबां सुबुङानो बे मानसिखौ मिन्थिखायो आरोना लोगोफोर। जान्था फाग्ला होननाय सुबुं सासे इउटुबार दङ, बिथाङा गोबां कमेडियान भिडिअबो होयो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना बिनि मोनसे भिडिअनि क्लिप्सखौ नायलांगोरो, बे रिल्सनि भिडिअखौ आरोना। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङाब्ला मोनथिखाबाय। दायो जियानो जादोंला जान्था फाग्ला फंबायनिसिम आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनि। बे शेयार खालामनायाव आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो निमाहा बिग्रोबाय आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला लोगोफोर, नोंथांनि जिहेतु जान्था फाग्ला फंबायनि जिहेतु कमेडि भिडिअ नोंथाङा बानायो, आंबो नायो, इन्टारेस्टिं नाङो। नोंथांनि बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै आंबो मिनिनाय मोनो, गोजोननाय मोनो। माब्लाबा समाव दुखु सुखु जायोब्ला नोंथांनि बेफोरबायदि कमेडियान भिडिअखौ नायनानै आंबो इन्टारेस्टिं लायो आरोना लोगोफोर। थ' जियानो जादोंला आं बेखौ जेबो बुंनो थाङाखै। माथ्र' मोनसेल' बाथ्राखौ नोंथां जान्था फाग्ला फंबायनि नैबे रिल्स भिडिअनिखौ आं दुखु मोननाय फैदों आरोना लोगोफोर। जिहेतु नोंथांमोना रायजोफोरा मा सानो आं बेखौ मिथिया, आरो जान्था फाग्ला फंबाया मा साननानै बेबायदि भिडिअखौ बानायदोंमोन आं बेखौ जेबो मिथिलिया। नाथाय नैबे मोनसे कारनाव आं नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना जान्था फाग्ला नोंथांनिसिम। जिहेतु नोंथाङा जे नैबे मोनसे रिल्स भिडिअखौ बानायबाय, बानायनायनि जेबो गोरोन्थि गैया। नाथाय जिहेतु बेकग्राउन्डखौ लानाय, बे जिहेतु फरायसालिनि मोनसे लांगोनायाव सेरावहाय बेफोरबायदि सेरेबनि थफ्लाखौ लानानै, सेरेबनि थफ्लाखौ लानानै बा जौनि थफ्लाखौ लानानै नोंथाङा बेफोरबायदि रिल्स कमेडियान बानायदों, बेखौ आं एसे दुखु मोनदों आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' नुखायै जानो हागौ नङा होमब्ला, फरायसालिनि लांगोना सेरावहाय न' एलक'हल, न' स्मकिं, न' बायदिसिना माबा गाज्रि बुस्थुफोरखौ गारनो मोना, माबा मोना, बेफोरबायदि मोनसे साइन बर्ड होनाय थाखायो नङा होमब्ला लोगोफोर। थ' बेनि कारनाव आं नैबे मोनसे भिडिअनि रिल्सखौ जान्था फाग्लानिसिम आं खावलायहरो आरोना लोगोफोर, नङा होमब्ला। बेफोरबायदि मोनसे जेनेबा फरायसालिनि मोनसे लांगोनायाव सेरावहाय बेफोरबायदि सेरेबनि थफ्लाखौ लानानै बेफोरबायदि रिल्स भिडिअ बानायनायखौ आं एसे गाहाम मोनासै बा मोजां मोनाखै होनना आं सानो आरोना। दुखु मोनदों आंनि गोसो गोरबोआवहाय। मानो होनना बुङोबा मोनसे जोंनि फरायसालिया मोनसे गोथारसालि नङा होमब्ला। जों सानफ्रोमबो बेयाव साखोन सिखोन दुगैयै लोबस्राङै जोंनि मोनसे गियाननि फुंखाखौ जों थांनानै बेहाय सोलोंहैनो हायो नङा होमब्ला लोगोफोर। जों बेखौ आरो बेफोरबायदि सेरेबनि थफ्ला, जौ जुवानि थफ्लाफोरखौ लानानै बेफोराव जुदि बेफोरबायदि खालामोबा जोंनि फारसे जोंनो जोंनि समाजखौ जोंनो गुबुंले खालामनाय बायदि जागोन नङा होमब्ला लोगोफोर। ओंखायनो जान्था फाग्ला फंबायनिसिम आं नैबे मोनसे रिल्सनि थाखाय खावलायहरदों आरोना लोगोफोर। जाहाथे इयुन फैबाय थानाय समावहाय नोंथाङा आरो बेफोरबायदि रिल्सखौ बेफोरबायदि जायगायावहाय जाहाथे खालामा आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो लोगोफ्राबो हाजासिम जुदि नैबे मोनसे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला शेयार खालाम आरो कमेन्टस खालाम, जाहाथे जान्था फाग्ला फंबायनिसिम नैबे मोनसे भिडिअआहाय सहैयो आरोना लोगोफोर। बिथाङा बे मोनसे भिडिअखौ नायनानै बुजि मोनो, जाहाथे इयुन आरो भिडिअ बानायनायाव बेफोरबायदि बेकग्राउन्डखौ लाया। अनेकथा जायगा दङ, अनेकथा माबा दङ नङा होमब्ला लोगोफोरा। थ' आं आरो फिन खेबसे बुंबावो जान्था फाग्ला फंबायनिसिम नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांनि
बे रिल्स भिडिअखौ लानानै बानायनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोनाबो रायजोफ्राबो मा साननानै लायो नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै मा सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जाथोंला जोबनायावहाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदि आपडेट्स भिडिअ होयोब्ला नोंथांमोना गिबियै भिडिअखौ नुनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।